जोंनि बड'लेण्ड नागिरनायनि लामाया एसेबां गोजौआव नङा, अख्रां बायदि गोजौआव नङा, मंगल ग्रह बायदि गोजौआव नङा। जोंनि मोननांगौआ खाथियाव दं। दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जोंनि मोननांगौ फरायफोरखौ जों रायलायनानै लानांगोन। दासान्दि बिटिआर हालामाव सोलिगासिनो थानाय राजखान्थियारि थासारि, बियाब दाफामनायाव क'क्राझार लकसभा बियाबखौ आनरिजार्भ खालामनो थांखि लानायखौ बोखारनानै लाफिननांगौनि थाखाय दिल्ली आरो स्टेटजों सावरायनो थाखाय बर'नि गासै राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों बिथां बिक्रम दैमारिया। जोंहा बिटिआर एकर्डआव दङ गामि सोसननाय। अब्ला दिनै नुदों टटेलि उल्था। गामि सोसननांगौमोन जोंहा सानजाहा, नाथाय दिनै सोसनदों खोलाजों गुबुन जाथि, नङा होमबा? गुबुनखौ सोदों, जेखौ जों दिनै एक्सेप्ट खालामनो हाया। बे बिटिआरनि उल्था, नङा होमबा? एकर्डनि दिनै जोङो गुबुन माबाखौहाय दानख'नांगौ, जिथु एकर्डआव दङ दानख'नांगौ, नाथाय दिनै दानख'नायनि अनगायै दिनै प्लास खालामदों। बे उल्था, नङा होमबा? गासैबो उल्था। दिनै जोंहा एसटि सिटआ बारिनांगौ हा, नाथाय दिनै क'क्राझार लकसभा सिटखौ दिनै बोखारफिननो नागिरदों। बे उल्था, नङा होमबा? बिटिआर एकर्डखौ मानो उल्थायै इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ, दिनै रायजो राजाया नुगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो नाजायाखै नङा, दिनै नाजादों। बिथांमोननि फेसाव जों नुयो, बिथांमोनाबो राहा गैयि जादों। दिनै आं खावलायदों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, नोंथांमोना सानाव जेखौ सानो बेखौनो सान, नाथाय मोनाव जेखौ सानदों बेखौ ज्राब ज्रुब गारनानै दिनै साननि साननाय बायदि सोरांखौ सान। अब्ला नोंथांमोनजों हाजार हाजार रायजोआ, बेसेबां रायजो राजाफोर दङ, नोंथांमोननि उन उनाव थांगोन। नाथाय माने नोंथांमोननि जिथु साननाय, बेयो दिनै राइट जानांगोन। दिनै जों मोननानैबो जुदि खोमाफिननो नागिरब्ला जोंनि भबिसतआ मा जागोन? मिडियानि गेजेरजों सरसा जानायखौ जों बयबो नुदों। जुदि जायोब्ला, सरसा जानाय बायदिनो जुदि दिल्ली सरकारा जुदि बेखौ गमामायैनो जुदि इमप्लिमेन्ट खालामोबा, जोंनि बर' जाथिनि जिथु सिमा, जोंनि थाखानाय जिथु बिथा, बेयो खोब साननायनि बाहेराव जागोन आरो सबनिसाय दुखु जोंनि जिउआव, बर' जाथिनि जिउआव जागोन। आरो जोंनि हाखौ जुदि जोङो गुबुननो हगारनो गोनां जायोब्ला, आं फंसे खोथाजोंनो आं बुंबावनो नागिरदों, आं दहायबो बुंदों, मोनैनि दुखुआ जेसेबां बांसिन, मोननानैबो गोमाजाफिननायनि दुखुआ रासिन जागोन। जोंनि हा मोनखानायखौनो जुदि जोङो आरो गुबुननो हगारखानो गोनां जायोब्ला जेसेबां दुखु जागोन, आं दिनै बेखौ फोरमायदों। बेनिखायनो खावलायदों, जोंनि जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दङ, जेसेबां रायजो राजाफोर दङ, मोनसेबो रायजो राजाया, मोनसेबो अर्गेनाइजेसना सोरखौबा बुंनायजों, सोरखौबा सोंखायनायजों नङा। जोंखौ दिनै गल होनो नागिरबाय, बे गल होनो नागिरनायखौ जों बयबो ज' जानानै जोङो होथेनांगोन आरो प्रटेकसन खालामनांगौ होननानै आं दिनै सानो। जे जोंहा एसटि सिट बेसेबांबा बोसोर जाबोबाय, जोंबो नुबोबाय, बे एसटि सिटखौ जोङो बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ जों नुनो मोनदों आरो जों द्राफ्टिङाव नुदों। दिनै जुदि बेनो जामारोब्ला, बे एसटि सिटआ जोंजों खांजानाय, जोंजों नुबोजानाय बे एसटि सिटआ गोमायोबा बिनिख्रुइ बांसिन दुखु जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि मोनखानाय मोनसे अधिकार। जोंनि अधिकारखौनो जों जुदि खोमानानै लायोब्ला, मोनखानायखौनो जुदि दिनै जोङो खोमानो गोनां जायोब्ला, जों आरो थांना थानायनि मा लामा दंबावो? बेनिखायनो आं गले गले बुंदों, मोननानैबो जुदि गोमाजाफिनोब्ला हा बेसेबां दुखुनांथावना जागोन। दिनै आं खावलायनो सानो, बांसिनै जोंहा सरकाराव थानाय बिथांमोन दङ, मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिफोर दङ, दैदेनगिरि, आरो लोगोसे सरकाराव जा दं मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाथिया बबेयाव दङ आरो बबे अलखदाव थांगासिनो दङ, मोजाङै बिथाङा मिथिगौ। दिनै जोङो दिल्लीयाव रायलायनो होनबाबो जों हाया, आसामनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो होनब्लाबो रायजोआ जानला मानला हाया। नाथाय बिनि सोमोन्दै गोथौयै रायलायगोना सेन्ट्रेलनि गभमेन्टआ जेबो बुङाखै। जोङो बड'लेण्ड होनो हाया बा सोरनोबा कमतापुर रायजो होनो हाया होननायबो लिरनाय गोजौआव गैया। बे जोंनि बुंनाय, आलादा थौले गियानजों बुंनाय। बिनिखायनो आं फंसे खोथायावनो बुंनो नागिरदों, दहायबो आं बुंखाबाय, दराव सौ, नोंनो खेवना होनाय जागोन। बि, अब्ला मोनगोन। नागिर, अब्ला नोंनो होनाय जागोन। बे मोजां सास्त्रनि खोथाखौ आं दिनै बुंदों। जोंनि मोननांगौआ दिल्ली आरो स्टेटजों रायज्लायनानै मोनसे नांगौखौ, जोंनि प्राप्यखौ समजथ' खालामनानै लानायसो। दिनै आं बेखौ बुंबावदों, जोंनि बुहुमनि मानसिया अख्रां सायाव थांनानै, मंगल ग्रहआव थांनानै अन्थाइ लानानै फैयो। इम्पसिबोल जोंनि साननाय बायदिब्ला। नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड बिनाया, जों अख्रां सायाव जों थांनो नाङा। जों दिनै दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जों दिनै जोंनि मोननांगौखौ जों रायलायनानै लानाय। जोंनि बड'लेण्ड नागिरनायनि लामाया एसेबां गोजौआव नङा, अख्रां बायदि गोजौआव नङा, मंगल ग्रह बायदि गोजौआव नङा। जोंनि मोननांगौआ खाथियाव दं। दिल्ली आरो स्टेटजों रायलायनानैसो जोंनि मोननांगौ प्राप्यखौ जों আৰে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, যোৱা 4.5 বছৰ আপোনালোকে একেলগে চৰকাৰ চলাইছে। যদি হাগ্ৰামাই ভূমিৰ অধিকাৰ দিয়া নাই, আপোনালোকে কি ঘাঁহ কাটি আছিলে নেকি দিছপুৰত? আমি বিটিচি যেতিয়া নমিনেশ্যন দিছে কেণ্ডিডেটবিলাকে চব দলৰ, সেইদিনা 17 বছৰ শাসন কৰা হাগ্ৰামাকে গালি পাৰিম বুলি ভাবিছিলোঁ। আমি সকলোৱে ঠিক ঠাক কৰিছিলোঁ যে বেয়া কাম যদি কৰিছে হাগ্ৰামাই কৰিছে, ভাল কাম কৰিছে যদি হাগ্ৰামাই কৰিছে, বিটিচিত আমি গালি পাৰিম বুলি ভাবিছিলোঁ। কিন্তু 1.5 মাহ 2 মাহ আগৰ পৰা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু বিজেপিয়ে যেতিয়া বিটিএডিত প্ৰচাৰ আৰম্ভ কৰিলে, তেতিয়াহে দেখিলোঁ যে হাগ্ৰামাকেও ডেঞ্জাৰাছ মানুহ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ চৰকাৰখনত আছে। সেইটো কংগ্ৰেছ আৰু এআইডিএফে বা অন্য দলে ক'বলগীয়া হোৱা নাই। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই আহি ইয়াত ক'লে যে হাগ্ৰামা মহিলাৰী দুৰ্নীতি কৰিছে, হাগ্ৰামা মহিলাৰী ভ্ৰষ্টাচাৰ কৰিছে, হাগ্ৰামা মহিলাৰী উন্নয়ন কৰা নাই বুলি যেতিয়া ক'লে আৰু সেইকাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীক বিটিচি ইলেকশ্যনৰ পিছত মই জেলত দিম বুলি ক'লে। তাৰপিছত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে ক'লে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাকে জেলত দিব লাগে। তেনেকুৱা বাক বিতণ্ডা চলি থাকোঁতে এদিন হিমন্ত বিশ্বই ক'লে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে যি দুৰ্নীতি কৰিছে, সেই দুৰ্নীতিৰ কাৰণেই যদি হাগ্ৰামা মহিলাৰীক জেলত দিব লাগে। তেতিয়াহ'লে হাগ্ৰামাই ওলোটাই ক'লে যে আমাক 1000 কোটি টকা চৰকাৰে দিছে। তেতিয়া লগে লগে হাগ্ৰামা যেতিয়া ক'লে আমি 1000 নহয় আৰু বেছিকৈ দিছোঁ বুলি হিমন্ত ক'বলৈ আৰম্ভ কৰাৰ লগে লগে তাৰ পিছদিনা হিমন্ত বিশ্বই ক'লে আমি 1000 কোটি দিছোঁ, সেই 1000 কোটি টকাটো হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ কৰি শেষ কৰিছে। হাগ্ৰামাই ক'লে 1000 কোটি আছিল আমাৰ, 600 কোটি দিলে, 400 কোটি হিমন্ত বিশ্বই পকেটত ৰাখিলে। তাৰ মানে তাৰ পিছদিনাই আকৌ এটা বিতৰ্ক হ'ল। হাগ্ৰামা মহিলাৰীক চোৰ বুলি ক'লে হিমন্ত বিশ্বই আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে ক'লে মই যদি চোৰ, তেতিয়াহ'লে দাদা হিমন্ত ডাকাইত বুলি ক'লে। এই যে তেওঁলোকৰ বিতৰ্কৰ পৰা স্পষ্ট হ'ল যে যদি বিটিচিত যি টকা পইচা নিছে, হাগ্ৰামা যিমান দুখী, হিমন্ত বিশ্ব তাতকৈ বেছি দুখী। যদি হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে প্ৰথম বছৰতে টকা দিওঁতে সেই টকা সৎ ব্যৱহাৰ কৰা নাই, ফাইনেন্স মিনিষ্টাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, তুমি নিজে তুমি কিয় বছৰে বছৰে টকা দি আছিলা হাগ্ৰামা মহিলাৰীক? অ' তাৰ মানে ভাগ বতৰা কৰি খাই আছিলা। ভাগ বতৰা কৰি খাই থকাৰ কাৰণে তুমি বাৰে বাৰে টকা দি আছিলা। আজি তুমিহে প্ৰশ্নৰ উত্তৰ দিব লাগিব। তোমাক ৰাইজে উত্তৰ নিদিয়ে। তুমি কোৱা, যদি উন্নয়ন হোৱা নাই তাতে, হাগ্ৰামাই যদি কৰা নাই, তেতিয়াহ'লে এতিয়াও তিনিটা মন্ত্ৰী কি কাৰণত আপোনালোকে ৰাখি থৈ দিছে? উন্নয়ন নকৰা, দুৰ্নীতি কৰা মানুহ। অকল সেয়াই নহয়, আপুনি কৈছে তাত ভূমিৰ অধিকাৰ দিয়া নাই, আমি আহিলে এক মাহত ভূমিৰ অধিকাৰ দিম। আৰু আপুনি কৈছে সকলোকে সমানে চাকৰি দিম, ভাষাৰ অধিকাৰ আমি ৰাখিম। আৰে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, যোৱা 4.5 বছৰ আপোনালোকে একেলগে চৰকাৰ চলাইছে। যদি হাগ্ৰামাই ভূমিৰ অধিকাৰ দিয়া নাই, আপোনালোকে কি ঘাঁহ কাটি আছিলে নেকি দিছপুৰত? ঘাঁহ কাটি আছিলে আপোনালোকে? সৰ্বানন্দ সোণোৱাল, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, যে তেওঁ কাম কৰা নাই, তেওঁক নাকি লগাব লাগিছিল আপোনালোক। আৰু আজি দুখ দিছে আপোনালোকে। আটাইবোৰ দুখ নন্দ ঘোষ কৰি হাগ্ৰামাৰ ওপৰত জাপি দি সাৰি যাব বিচাৰিছে। নহ'ব। বিটিএডিত ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে যি ৰাজনীতি কৰিব বিচাৰিছে, আপোনালোকৰ সান্দহ খোৱা তল পৰিব ইমিডিয়েটলি। 12 তাৰিখৰ পিছত আপোনালোকৰ সান্দহ খোৱা তল পৰিব। মই আশা ৰাখিছোঁ যে বিটিচি ৰাইজে, ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে কৈছে যে আমাক নোম এডাল লৰাব নোৱাৰে। বাৰে বাৰে কৈছে প্ৰত্যেক মিটিঙত। হিমন্ত বিশ্ব নোম এডাল লৰাব নোৱাৰে মানে কি? তাৰমানে কোনোবাই মাৰপিট কৰিব বিচাৰিছে নেকি? হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই পুনৰ বিটিএডিত, শান্তিত থকা বিটিএডিখনত অশান্তিৰ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে। হিন্দু, মুছলিম, শিখ, জৈন, খ্ৰীষ্টানৰ মাজত যি একেলগে থকাৰ প্ৰবৃত্তি, শান্তিৰে থকাৰ প্ৰবৃত্তিত এটা আহিছে পৰ্যায়লৈ, সেই সময়ত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই অশান্তি সৃষ্টি কৰিব খুজিছে বিটিচিত। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, আপুনি ৰাজনীতি কৰিছে কৰক, আমাৰ ক'বলগীয়া নাই। কিন্তু আপোনাক আপোনাৰ সতীৰ্থ হাগ্ৰামাই কৈছে, বিটিচি সম্পৰ্কে আপোনাৰ জ্ঞান শূন্য। সঁচাকে ময়ো কৈছোঁ যে বিটিচি সম্পৰ্কে, বিটিচিৰ জনগোষ্ঠী সম্পৰ্কে, বিটিচিৰ সমস্যা সম্পৰ্কে 20 দিনত আপুনি ইমান জ্ঞানী হৈছে যে অতি জ্ঞানী হোৱাৰ কাৰণে আপোনাৰ দলটোকেই আপুনি বিটিচিত বিপদত পেলাব।